खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। दीपक कुमार मेधि मुंनि सासे फोरोंगिरिया मुसुखा बर' मुंनि सासे फरायसाखौ गाज्रि बुनायाव मुसुखा बर'आ देहा फाहामसालियाव थिसनथाइ लानो गोनां जादों। बे जाथाया उदालगुरि जिल्लानि माजबाद सिनियर सेकेन्डारि स्कुलाव जादों। जाथायनि सायाव मुसुखा बर'नि बिमा आरो फरायसाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला फोरोंगिरि दीपक कुमार मेधिया सासे इक'नमिक्सनि फोरोंगिरि आरो मुसुखा बर'निया इक'नमिक्स साबजेक्ट गैया। जायनाखि बिथांनिया इक'नमिक्स साबजेक्ट गैया बेनिखायनो इक'नमिक्सनि क्लास जाबाय थानाय समाव बिथाङा क्लासरुम सिङाव हाबनानै बेगखौ लानानै फैदोंमोन। बेखौ लानानैनो दीपक कुमार मेधिया जोबोद रागा जोंदोंमोन आरो मुसुखा बर'खौ हमनानै लांनानै जोबोद गाज्रियै खेबबा सोबाहैदोंमोन। जायजों मुसुखा बर'निया खोमा सानायजों लोगोसे खर' गिदिंनायबो जादों। जाथायनि उनाव मुसुखा बर'खौ खाथिनि देहा फाहामसालियावबो लांनाय जादोंमोन, नाथाय मोजां फाहामथायनि थाखाय उनाव तेजपुर मेडिकेल कलेजाव थिसनथाइ होनो गोनां जादों। दा फोरोंगिरि दीपक कुमार मेधिनि हेंथायै एफआइआर होनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों आरो फोरोंगिरिखौ सासपेन्ड खालामनांगौनि दाबिखौ लानानै फरायसाफोरजों लोगोसे दख'रा एबसुआबो धरना होनाय हाबाफारि लादों। जायनाखि मुसुखा बर'नि नखरा जोबोद दुखुथिया नखर, बेनिखायनो गासै फाहामथायनि खरसाखौ होनो थाखायबो बिमा रजिता बर'आ दाबि खालामदों। इएम रनजित बसुमतारिया मोनफ्रोमबो मुंख्लं नखरफोरनो सोरखारि साख्रि होनायनि खोथा होदोंमोन, नाथाय मुंख्लं नखरनि सोर साबेसेया साख्रिखौ मोननो हाखो होननानै सोंथि खालामदों एक्स एनडिबि बिथांमोनहा। एक्स एनडिबि बिथांमोननि जेंनाफोरखौ लानानै बारग' एनडिबिफोरनि मोनब्रै हान्जानि सोद्रोमाफोरनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोना फोरमायथिदों दि इएम रनजित बसुमतारिया मोनफ्रोमबो मुंख्लं नखरफोरनि सोद्रोमाफोरनो सोरखारि साख्रि होनो थाखाय रादाय होदोंमोन, नाथाय साख्रिया बहा आरो सोर सोर मोननो हाखो होननानै सोंथि खालामो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो एक्स बेल्टिफोरनिया जेरै मुंख्लंफोरनि थाखाय मार्टियार्स टम दं, नाथाय बिटिआर गोरोबथा जानाया 2.5 बोसोर बारलांबाय आरो एक्स एनडिबिनिफ्रायनो डिपुटि सिइएम इएम आरो एमसिएल दं, नाथाय बिथांमोनहा दिनै मुंख्लंफोरखौ मान होनो गोसो गैला नामा होननानै सोंथि खालामो। लोगोसे मोनसे जायगायाव मुंख्लंफोरनि थाखाय मार्टियार्स टम लुनो हाया नामा होननानैबो सोंथि खालामो। आरो गोबां मुंख्लं जाबाय आरो सरासनस्रा सुबुंफोराबो एनडिबिनि मुङाव गोबां बुथार जाबाय। दिनै एनडिबिनिफ्रायनो बिटिसिनि डिपुटि सिइएम जानाय गबिन्द बसुमतारिया बेनि सायाव मानो थांखि लानो हाया आरो मुंख्लंफोरनि थाखाय मानो मार्टियार्स टम लुनो हाया होननानैबो सोंथि खालामो बिथांमोनहा। दिनै एनडिबिफोरनि नांनायखौ खेबसेयैनो फोजोबनो सानदोंब्ला बेयो गोरोन्थि जागोन। एनडिबिफोरनि नांनायखौ उन जोलैफोराबो मिथिनो नांगोन आरो मुंख्लंफोरखौ गोसोखांनो नांगोन, नाथाय बे सोरखारा मुंख्लंफोरनि थाखाय मार्टियार्स टम लुनो थाखाय जेबो गोसोखाङाखै। प्रमद बर'आथ' गोसोखांखाया, नाथाय रनजित बसुमतारि आरो गबिन्द बसुमतारि मोनहाबो रायजो राजानि सिगाङाव गेदेर गेदेर खोथाल' बुंथियो होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो इएम रनजित बसुमतारिया मोनफ्रोमबो मुंख्लं नखरफोरनि सुबुंफोरनो साख्रि होनो थाखायबो रादाय होदोंमोन, नाथाय साख्रिया बहा आरो सोर मोनफेरखो होननानैबो रनजित बसुमतारिनिसिम सोंथि खालामो। लोगोसे बुंथियो दि मुंख्लंफोरनि जिउ गारनाय आरो बर' रायजो राजाफ्रा बुख्रुब जानायनि थाखायनो दिनै फेरेंगाया इएम जानो खाबु मोनदों। साख्रिनि रादाय होनानै दिनैसिमबो साख्रि होनो हायिजों मुंख्लंफोरखौ मान होयिसो खालामनाय जादों होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो उदालगुरियाव फिन रोदोमखां बिथांखिनि गेजेरजों बिटिसि सोरखारा एनडिबिफोरजों सावरायनायनि सायाव बिथांमोनहा बुंथिदों दि बेबायदि गोबां ससाइटि दाबोबाय आरो बिटिसिनि गोबां जायगाफोरावनो मिथिंबो जाबोबाय। माब्लाबा डाम्पार सालायनायनि सायाव, माब्लाबा गारि सालायनाय आरो माब्लाबा अमा फिसिनाय बायदि बायदिनि सायाव सावरायनाय जाबोदों। बेखौ लानानै सोरखारा गोबां हरदों होननानै बुंथियो, नाथाय दिनैसिम जेबो मोनाखै होननानै बुंथियो बिथांमोनहा। बिटिसि गोरोबथानि गेजेरजों एक्स बेल्टिफोरा पुलिस मिलिटारियाव पार्मानेन्ट साख्रि मोननो हादोंमोन आरो जायफोरा बैसो बारग'नायमोन बिथांमोनखौबो राजखान्थियाव लाफानानै मानसि बानायदोंमन, नाथाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों एनडिबिफोरखौ एनजिअ'आवसो सोदों। बेजों बिसि फिसाखौसो जाहोनो ना गाव गावसो जानो ना गथ' गथायखौसो फोरोंनो, बेनि अनगायैबो दिनैसिम केस बोखारजायाखै होननानै फोरमायथियो। लोगोसे जायनाखि बिटिआर गोरोबथाया एनडिबिनि गेजेरजोंनो जादोंमोन, बेनिखायनो बिटिआर गोरोबथाखौ मान होयो, नाथाय जायफोर सालायदों बिथांमोनहाबो मान होफिननो रोंनांगोन होननानै बुंथियो बिथांमोनहा। डिउटि मावबाय थानाय कर्मचारिखौ एमएलए जयन्त बसुमतारिया सोबादों होननानै अजद होदों, नाथाय बेराफारसेथिं एमएलए जयन्त बसुमतारिया सोबायाखै होननानै फोरमायथिदों। बेनि सायाव एमएलए जयन्त बसुमतारिया खेंफोरथि होफैदों। बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा आसाम सेक्रेटारियेटआव पिएम जन बिकास
कार्यक्रम अफिसाव कमिशनारखौ लोगो हमनो थाखाय थांदोंमोन आरो कमिशनारजों लोगो हमनो थाखाय कमिशनारनि एसिस्टेन्ट भिपुति भट्टाचार्यखौ बुंथिदोंमोन नाथाय बे समाव कमिशनारा मिटिंआव दङ बेनिखायनो नेथ'नो थाखाय एसिस्टेन्टआ एमएलए जयन्त बसुमतारीखौ खावलायदोंमोन नाथाय सिडली बियाबनि एमएलए फैदों होननानै कमिशनारनो खबरल' होनानै एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा बुंथिदोंमोन बेयाव एसिस्टेन्टआ स्लिप लिरनानै होनो थाखाय एमएलए बिथांखौ बुंथिदोंमोन नाथाय स्लिपनि गोनांथि गैया होननानै एमएलए बिथाङा फिन होफिनदोंमोन अब्लाबो स्लिप बिदोंमोन एसिस्टेन्टआ आरो बेयो सोरखारि आयेन होननानै फोरमायथिदोंमोन बेयावनो एसिस्टेन्ट भिपुति भट्टाचार्य आरो एमएलए जयन्त बसुमतारीनि एसिस्टेन्टनि गेजेराव दान्थे बिदान्थे जादोंमोन आरो आखाइ दैखांनानै आसि दिन्थिलायनायबो जादोंमोन बेयावनो एसिस्टेन्टनि आखाइखौ नारनानै बेबायदि खालामनो नाङा होननानै होबथादोंमोन एमएलए जयन्त बसुमतारीया बेबायदि जाथाय जाखांनायनि उनाव बिथांमोननि गेजेराव मोजाङैबो सावरायलायनाय जादोंमोन आरो एसिस्टेन्टआ निमाहाबो बिबायमोन होननानै फोरमायथिदों एमएलए जयन्त बसुमतारीया नाथाय बिथाङा जेब्ला फैफिनो सरायघाट दालां मोनफैयोब्ला सोबानायनि अजद होनानै खौरां बिजोङाव फोसावनायखौ खोनानो मोन्दों आरो बेनि अनगायैबो आसामनि चिफ सेक्रेटारि आरो दिसपुर थानायावबो सोबानायखौ लानानै गसर होनायखौ मिथिनो मोन्दों होननानै फोरमायथिदों बेराफारसेथिं एमएलए जयन्त बसुमतारीनि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय दाबि खालामदों कर्मचारी आफादनि दैदेनगिरिफ्रा जेब्लासिम 31 नं सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारीनि सायाव राहा लाया अब्लासिम गुवाहाटीनि जनता भवनाव एमएलए बिथांखौ हाबहोआ होननानैबो फोरमायथिनाय बायदिबावब्ला एसिस्टेन्ट भिपुति भट्टाचार्यया गुबुन गुबुन कर्मचारी आफादफोरनिसिमबो अजद हैदों जेराव बिथांमोनहा एमएलए जयन्त बसुमतारीनि हेंथायै गोख्रों राहा लानो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे चिफ सेक्रेटारि आरो आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि बिथांमोननिसिमबो दाबि दैखांदों लोगोसे बिथांमोना बुंथिदों दि रायजो राजानि थाखाय खामानि मावनो बिबान लानाय सासे एमएलएआ सासे नागरिकनि सायाव आखाइ होनो मोन्थाय गैया दिनै डिउटियाव थानाय सासे सोरखारि कर्मचारिखौ सोबादों गाबोन सोरखौबा सोबागोन होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा बर' फरायसाफोरखौ नेवसिनानै असमिया फरायसाफोरखौ अनसायनानै फरायसाफोरनि गेजेराव गावस्रालायनाय सोमजिहोनायनि अजद फैदों खौरां गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आबिरा बर्मन ब्रह्मनि सायाव फरायसाफ्रा अजद होनाय बायदिब्ला रां जाख्ल'नायनि दायाव आरो माखासे आयेन आब्रुथिखौ होबथानायनि दायाव गाहाय फोरोंगिरि आबिरा बर्मन ब्रह्मआ सासपेन्डबो जाखाबायमोन नाथाय दा फिन बे फरायसालियावनो माबोरै गाहाय फोरोंगिरि जाफैनो हाखो होननानै सोंथि खालामदों बिथांमोनहा बेनि अनगायैबो गाहाय फोरोंगिरिया फरायसाफोरनि टाइ बेच बेल्ट आरो आइ कार्डनि मुङाव थाखो 6 निफ्राय थाखो 10 सिमनि साफ्रोमबो फरायसाफोरनिफ्राय थांनाय 2020 मायथाइयावनो 350 राङै लादोंमोन नाथाय बेनि फिथाइखौ दिनैसिमबो मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों फरायसाफोरा आरो गाहाय फोरोंगिरिया एसामिस आरो बर' फरायसाफोरनि गेजेराव फारागथि लाबोनानै गावस्रा होलायनो नागिरदों बेनिखायनो बेबायदि अननो रोङै आरो मोजां गोसोनि नङै फोरोंगिरिखौ नाङा होननानैबो खुद्रियो फरायसाफोरा आरो 1 सप्तानि गेजेराव गोदान गाहाय फोरोंगिरि थिसनाब्ला मेट्रिक आनजाद होनायनिफ्रायबो गोजानाव थागोन होननानै हुमखि होयो फरायसाफोरा दैदेनगिरिफोरनि गेजेराव गावजों गाव मान होलायलायिया बांदों थारैनो दैदेनगिरिफोरनि बाहायजाथावै राव बाहायनाया जोंनि उन जोलैफोरखौ बबे लामाजों लांगोन बिटिसिनि गाहाय प्रमद बर'खौ सोंखारिनायखौ लानानै बारग' BEEO अमर सिंह ब्रह्मनि हेंथायै बाक्सानि मसलपुर ब्लक UPPLआ मुसुखा सावदों बिटिआर गोरोबथाखौ लानानै बारग' BEEO अमर सिंह ब्रह्मआ प्रमद बर'खौ बायदि रावजों सोंखारिदोंमोन बेनि उनाव फिन EM राकेश ब्रह्मआ बारग' BEEO खौ सोंखारिदोंमोन EM राकेश ब्रह्मआ बारग' BEEO अमर सिंह ब्रह्मनि सायाव अजद होनानै बुंथिदोंमोन दि SCS बारग' BEEO अमर सिंह ब्रह्मआ गावजों खामानि मावफाग्रा आइजोखौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन बेनि अनगायैबो रायजो राजाफोरजों सेन्देलनि माला गानहोजादोंमोन आरो सासे जौ फाग्लामोन EM राकेश ब्रह्मआ अमर सिंहनि सायाव बेबायदि बायदि रावजों अजद जाबसिननायनि उनावबो दैदेनगिरिफोरनि सोंखारिलायनाया जोबनानै थाङाखै फिन EM राकेश ब्रह्मनि सायाव अजद होफैफिनदों अमर सिंह ब्रह्मआ बुंथिदों दि EM राकेश ब्रह्मआ थाखो 9 आव फरायनाय समावनो बोरमा खावनानै बुजादोंमोन बेनि उनाव गुवाहाटीनि बाथौफुरियाव खारनानै थाहैदोंमोन आरो बाथौफुरिनि हाइ स्कुलनिफ्राय मेट्रिकआव 3rd डिभिजनाव पास जादोंमन बेनि उनाव पान्डु कलेजाव हायार सेकेन्डारियाव मुं थिसनहैदोंमोन नाथाय खनले फेल जानायलाय न'आव फैफिननानै थाफैनो गोनां जादोंमन बेनि उनाव 2 नम्बर दंफां फालांगि कमला फालांगि खालामदोंमोन बेयावबो पुलिसजों हमनानै बुजादोंमन बेनि अनगायैबो शिवरात्रियाव गुटखा गान्जा सोबनानै 6 दान फाग्ला जानानै थानो गोनां जादोंमन बेनि उनाव दिसपुर लास्ट गेटआव रुटिनि दखान हैदोंमन बेनि उनावसो BPFनि आरो BLTनि ठिकादारफोरजों सिनायथि जानानै राकेश ब्रह्मआबो ठिकादार जादों होननानै अजद होदोंमोन अमर सिंह ब्रह्मआ बेबायदि अजद होनायनि उनावनो मसलपुर ब्लक UPPLआ अमर सिंह ब्रह्मनि हेंथायै मुसुखा सावनानै खुद्रिसारदों सोंखारिनायनि थाखाय EM राकेश ब्रह्मनि सायाव जेरैबायदि केस होनो नागिरदों थिग बेबायदिनो मोनब्रै बियाबनि UPPL दोलोआबो बारग' BEEO अमर सिंह ब्रह्मनि हेंथायै केस होगोन होननानै बुंथिदों बिथांमोनहा फिन मानसि गोमानायनि खौरां
गुबुन रायजोआव खामानि मावहैनाय नन्देसर बर'आ गोमानानै दङ। मुम्बाइनि JWC लजिस्टिक्स पार्क नम्बर 17 पानविल कम्पानियाव खामानि मावग्रा नन्देसर बर'आ गोमानानै दङ। तामुलपुर जिल्लानि गरेस्वर पुलिस थानानि सिङाव थानाय बामोनखाता गामिनि थागिबि बिस्ति बर'नि फिसाज्ला नन्देसर बर'आ थांनाय 21 आगस्टनिफ्रायनो गोमानानै दङ। नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 21 रबिबार सानखालि गावनि कम्पानियाव खामानि गैयैलाय बेरायनो होननानै ओंखारलांदोंमोन। बेनिफ्रायनो गोमानानै दङ नन्देसर बर'आ। गोमानाय जाथायखौ लानानै मुम्बाइ पुलिसनिसिमबो खौरां हरनाय जाबाय होननानै फोरमायथिदों। अब्लाबो सोरबाफोर बिथांखौ नुसनबायोबा आरो बिथांनि सोमोन्दै मिथियोबा खौरां हरनो थाखाय बिमा बिफाजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोरा खावलायहरदों। खौरां हरनो थाखाय जानबुं नाम्बारा 6003033218 खेबसे बुंबावनि 6003033218। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।